Roma. Apa lagi? Sum क'क्राझार टाउनाव फैबा फन खालाय आंनाव मिथिबाय आरो बेल' नङा खामानिया अनेक खामानि दङ आं मालाबा बलिउडआवबो थिनहरनो हागौ मिथिबाय ओंखायनो आं नोंखौ बुंनाया प्रेक्टिस खालामबाय था होननानै प्रेक्टिस खालामबाय थानांगौ मालाय लोगोफोर हानजा सुग्राया Buat anak baik udah ya sebelah. Cari kemana? Number 9954. 045 93. Rauku mana berapa? Bye bye town, bye bye. Ayo दिनै माबाना 15 आगस्ट ओंखायनो बिराद गारिनि लोगोफोर 15 आगस्ट ना बाय बाय टाउन बाय बाय Karygaw daso gari moन्दों गारियानो गोदोंगो बेसेबां गारि जाखो दिनैलाय मालाय नै 15 आगस्टनि लोगोफोर 15 आगस्टनि माबा भुटानाव थांग्राफ्रा सरलपारा थांग्रा बिसोर सरलपारा थांग्रा बहा थांनो नागिरदोंथाय नायना लादो नै लोगोफोर साहा बागाना बिजोंसो फैबाय एकदम बैयाव टलगेट दं नालाय ओइ टलगेट दं बैयाव आलांगिनि साल बागान Korea kada saha bagana Garis tangjobo ni Lamanya biदि जायो गारि दङ एसां गारि बाप गारि एकदम मानसि फैदों सब मानसि फैदों चाइना बर्डाराव बल फुटबल खेल जादों नै चाइना बर्डार खाथियाव अरुणाचलाव 5 लाखनि कम्पिटिसन जोंनि अदालगुरिनि मानसिफ्रा बेयाव गेलेफैदों आरो जेनेबा ओइ नै फिल्डआ बियो फिल्ड एकदम बरिया फिल्ड बियो हा ए बाजे गारिखौ सिदा खाम नै चाइना बर्डारनि मानसिफ्रा माबायदि थायो ओइ नै जोंनि आसामनि मानसि फैदों बेयाव चाइना बर्डाराव एकदम बरिया ना बाबु मा हायो चाइना बर्डार खेलाया रुपा जादों चाइना बर्डारनि मानसि बिसोरो बे जाबाय टावांनि लामा बियो टावां लामा बियो चाइना बर्डार थांग्रा हा सिंजों थाङो बियो लामाया हा सिंजों थाङो बिदिनो टावां रड बिदिनो सिलापास टावां रड बिराद थान्दा बेयाव फैनानै बियो टावां रड
बिराद थान्दा गोलैयो बरफ गोलैयो बेयाव नायनोबा नोंथांमोना फैनो हागोन बेयाव ज'नो बियो एकदम नै जिल्ला Telatok Biarorot Girang Bia जाबाय चाइना थाङो आसिंजों फैयो बे लामाया आसिं Obcin थांगोन obcin मागोन जादों मानसियानो नै भिर भार तारासे अमरगत नै पुलिसफ्रा रेफारि सुदों फिफ्रि फारबार गासिनो नै पार्किं खालामनो जायगा गैया आर्मिखौ दिखाय आर्मि गारि दं नै बिथिं एकदम डिउटि होबाय थादों बिसोरो आर्मिया एकदम बुनो नागिरलायदों पान्जाब रेजिमेन्टनि डगरा रेजिमेन्ट बिदि दङ पान्जाब रेजिमेन्ट हैलाय हैलाय ओइ बायद' ओइ तो फिल्ड सा ओइ तो बल फिल्ड तो बैथिं खेल जादों